हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो हाथासुनिनि हराव गावनि हिन्जाव गोदानखौ माबोरै आथोन खालामना गोजोन होनो हायो बिनिनो मोननैसो सोंनायनि फिननाय लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक शेयार खालाम लोगोफोर। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। सोंलु नाम्बार 1, सुहागरात एबा हाथासुनिनि आथोन जानाय होनोब्ला मा बुजियो? बिनि थार फिननाया जाबाय बिसि आरो फिसाय सानैबो गिबि सान हराव आथोन जालायनायखौ बुङो। सोंलु नाम्बार 2, हाबा जानायनि बेसेबां सान थाना हाथासुनि जायो? बिनि थार फिननाया जाबाय हाबा जानायनि मात्र सानसे उनावनो जायो। सोंलु नाम्बार 3, हाथासुनिखौ मानो फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय बिसि आरो फिसाय सानैबो गावजों गाव खोथा रायज्लायनानै गावजों गाव बुजिलायनायजों लोगोसे आथोनबो जालायो, बेनिखायनो फालिनाय जायो। सोंलु नाम्बार 4, हाथासुनि एबा सुहागरातखौ माबोरै जागायनांगौ एबा सुरु खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय गावनि बिसिखौ बरायनो नांगौ आरो गाइखेर लाबोयोब्ला गाइखेरखौ लोंनो नांगौ। बिनि उनाव जोबोर अननानै खोथा रायज्लायनांगौ। बिनि उनाव फरप्ले खालामनांगौ। बिनि ओंथिया जाबाय रमान्स खालामनांगौ, जेरै गुस्थियाव खावलायाव किस खालामनाय, उनाव जानजियाव आखाइजों बिलिरनाय, बेबायदि खालामनांगौ। बिनि उनाव 10 मिनिटसो बेबायदि खालामनानै अननानै आरामसे आथोन खालामनो थाखाय राजि खालामनांगौ। सोंलु नाम्बार 5, हाथासुनि खालिनि हराव सेक्स खालामनायनि आगोल बिसि फिसाय सानैखौबो गावजों गाव मानो मिथिना लानाया गोनांथि? बिनि थार फिननाया जाबाय सेक्स जानायनि आगोल सानैबो बियो बिनि आथोन जानाय अंगखौ नायना लानो नांगौ। माबाफोर इनफेकसनथ' जानानै गैया एबा माबाफोर बेरामथ' गैया बिनि अंगआव, बेफोरखौ नायना लानो नांगौ आरो जुदि जेबो गैयाब्ला आरम्भ खालामदो। गोबाव खालामनायनि मा ओंथि दं? सोंलु नाम्बार 6, हाथासुनिनि हराव मानो हौवानो हालदिनि गाइखेर दौनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय हौवानियाव जस लाबोनो थाखाय, जाहाथे गोबाव समहालागै आथोन खालामनो हायो आरो हौवानि लाथोआ एबा बिदैया जाहाथे थाबनो गवा। सोंलु नाम्बार 7, हाथासुनिनि हराव गिबि खेब आथोन जानो थाखाय माबायदि पजिसनखौ इउज खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय मिशनारि पजिसनाव। बेबायदि पजिसनाव हिन्जावखौ फुथुनानै बिनि सायाव उन्दुनानै सेक्स खालामनांगौ, जाहाथे मोखाङा गावजों गाव नुलायो। सोंलु नाम्बार 8, हाथासुनिनि हराव सेक्स खालामबाय थानाय समाव हौवानि बिदैया थाबनो गयोब्ला अब्ला मा खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय गोबां हाखु-दाखु दा खालाम, थाद' खालामनांगौ आरो पजिसन सोलाय सोलाय सेक्स खालामनांगौ, अब्लानिया बिदैया थाबनो गवा। सोंलु नाम्बार 9, गावनि हिन्जावखौ बेसेबां खेब आथोन खालामनांगौ हाथासुनिनि हराव? बिनि थार फिननाया जाबाय जेब्ला सिमालागै
हिन्जावा माना खालामा अब्लासिमहालागै नोंथाङा गावनि खामानिखौ कन्टिनिउ लाखिनो नांगौ। सोंलु नाम्बार 10 हाथासुनिनि हराव हिन्जावा जुदि गुबुनजों आथोन जालायखानायब्ला बेखौ माबोरै मिथिनो? बिनि थार फिननाया जाबाय गिबि बाथ्रायाथ' बेयो जे हाथासुनिनि हराव बियो सेक्स जानायनि आगोल गावनो सेक्स जानो थाखाय नोंथांनो पजिसन बानायना होगोन। नैथिया जाबाय बेयोदि जे बिखौ सेक्स खालामबाय थानाय समाव बिनि आथोनखौ नोंथाङा लुज मोनगोन एबा गुरै मोनगोन आरो सब होननानै बांद्राय साउन्ड फैगोन। आरो थामथिया बियोदि बियो बारा खेंखायनाय नङा सेक्स खालामबाय थानाय समाव, मानोना बिखौ बारा सानाय नङा। अब्ला नोंथाङा मिथिना लादि बिनि हाथासुनिखौ सोरबा आगोलावनो बानायखांबाय। सोंलु नाम्बार 11 हाथासुनिनि हराव माबायदि सेक्स खालामनांगौ जे हिन्जावा थाबनो प्रेगनेन्ट जाया? बिनि थार फिननाया जाबाय कन्डम गाननानै सेक्स खालामनो नांगौ अब्लानिया थाबनो प्रेगनेन्ट जाया। सोंलु नाम्बार 12 हाथासुनिनि हराव जुदि हिन्जावखौ सेक्स खालामबाय थानाय समाव हिन्जावनि आथोना सायोब्ला मा खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय नारेंखल थाव लगायनानै खामोब्ला बेखौ सानाय नङा। सोंलु नाम्बार 13 हाथासुनिनि हराव सेक्स जालायखांनायनि उनाव जुदि सोलेरखौ लोरबां मोनोब्ला मा खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय दै गोबां लोंनांगौ आरो गोथां फिथाइ सामथाइ जायोब्ला लोरबां मोना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो? आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों होननानै। मोजां मोनदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर। गोजोन्थों।